তিনি সেপ্টেম্बर तालनि सिनि सालमारि सारेगनि सानजा जराव जोंहाय नहाय फाइ सकपाय लाइजाक बबाग्रा बसंनि सिमालंग नासिगि नायदि कल्लुकसं थांनाय 19 आगस्ट बबाग्रानि आचैमा सालो जोंग सिमालंग फाइया कइनाय बंनि थांफाय लामारक जाय जायखे साबसुद्राखाय जों कलाङै थांमानि फेबा तिनि फाइ न फाइजाक हाय नहाय तिसे बलम इकसं ताबो हाबलायजाक जों दिनार MBBWS नि तैदुल मंबाय जोंग सिमालंग फाइ सकपाय लाइजाक बसखां 11 तारिखो MBBWS नि तैदुल मंबाय ओ सिमालं कितिंगै बरक बलंनो हक लायनानि बागै तिनि संगर फाइ सकपाय लायमानि फाइदि संकिसा मांपलि रंनायलायनो तै कग्रक खानाय नायलायनो তিনি হাই বুবাগ্রা সংনি যে রাজবংশনি সিমলাঙ্গ ফাই সকপাইকা তো তিনি ফাইমানি কারণ হঙ্গে কাইসানো যে ও সামুংনা আং ওয়াইসে প্রব সাজা বুবাগ্রানি আসামা সালো যে তিনি আমসুক জরাবো চিনি পাইথাই গিয়া হनै जों बुसखाङोते अबनि बागै सामुं खायनानि चाइटकलाय दङ हनै आबनि कारणे তিনি अर सकपाइका किन्तु फाइमान परे हायनो हायनु खातामो बुसखां फाइनानि लामा करै एकदम आनी जे पेटी दंगाय माने जतनो लामा पुंजाक जों आयं टिक गुरि हायो गुरि हायमान बिसिंबो लामा अबस्था एकदम हामिया अबहाय आर ओ जागाव ताबु एनी टाइम जे कोनो समय जेसपन फाइ विजिट खायनाय फायदि अब हायमामं ना मानाय कोनो दिन अबनो क्लीन खाय कलांमा सालसे क्लीन खाय कलांमा बाय अबनो कोनो दिन क्लीन मान फायगलाक एनी टाइम फायनाय फैगांको बर अबनो अब जेदिना जों क्लीन खायो आदिना सिम अब हायगे तनो आं सानामु थङो जे अबनि जे सामुं तांनानि दिग दिया जों थां तंमानि बिसिंतै फायनाय 11 तारिखो कायसा पुरा अब जे सिमलां तमन जतनो परिष्कार खायनाय आर आ जागाव आं चिनि अ हानि जत चिनि ताकुते बुसंना आं कबंना मुसंगो जे फायलायदि नरकबो जतनो फाय पालखाय मिलि लायै कायसा बुफांपानो फुइपायदि आनो लगिरे फायदि अबो जतनो जों परिष्कार खायै खालायमानाय आर आंखा खायो जे जों जुदि खरकसा कायसा बुफांखायपानो फुइलायगा हिंके अ हानि चिनि तिब्रा राज्य जतता तंग बलं सलं जों जतनो परिष्कार खायमाना नहनै जों जुदि थानसां खा हिंके आंगाबो खा खायो तो जतनो न कबक जागो जे फायदि और फाय अंगो फायदि फायने 11 तारिखो और जत रकम व्यवस्था याक सुनानि व्यवस्था जतनो आं खालायतननाय आर और 11 तारिखो फाय परिष्कार खाय मा परेबो आबनि फायने प्रत्येक मासो आं चेष्टा खायनाय जे सामुंनते आगौरै बाहायके तलांमान आर तेकासे कक सानामु चंगो जे नरक नुक तंमाय खना बुसखांगो एकदम लाइट जों सासा ओं तंखा तो ओ जागा तो लाइट दामो अबो हक जायगा आगे जों हकमा परे सिमसे लामा सिमसे स्रामजागो किन्तु जों ताबो फायमा जागा न फायगा तामो आनि उकलुगते कायसा जों ओ कयेक दिन आगे अर फुनुकजा जे अर कायसा थुकसा फमानि सिमलां दङ होननाय किन्तु आदिनो जों फुनु हरमाया काहामखाय कारण बलं ओंजाग अब आर अब चारिदिगे ओ बाउंड्री ओ सिमलां जे तंमानि पुरा बाउंड्री ओ नक तंबायो लाइट तंबायो किन्तु ओ सिमलां बिसिंगो कोनो लाइट कोनो व्यवस्था सिकरे जे और फायके बो बासा फायनान मतो किन्तु आनि उकलुगो नरक नुगानो उआबो जे सिमलां ते कायसा खलायजाक खना प्लास और कैसे ट्यूब खाचिजाक ट्यूब लाइट कैसे खाचिजाक दैट मीन्स तामो और रिसेंटली ते कैसे सिमलां खाइजाका तो आं साना मुचुंगो माने तामो खाइमा कलायखा जोंनो तामो खाइमा कलायखा पूरा पूरी रिसेंटली कक बासमा परेसे हायनो हायते उसाव फपाय माने परक ताम खलायमा कलायखा जोंनो जों बसुक सयज खलायमान जों बसुक सयज खलायमान बरक बसुक जोंनो तेबो बन्ति हायगे खलाय फुनुगैमान आबोदा बरक नाय अमो हायगे बर अमतिखे प्रत्येक बार अमतिखे खलाय दङ सरकार दायित्व नाया आं सावो सरकार दायित्व नाया हंके आं एमने अ सिमलांनिते सामुं तांना बागै गोबांमा बरंनो कबकजाक आर आं अबनि बेपारे अनेक किछु जासाय खायबो अनेक किछु आनियागो दङ कागज पत्र रक तो बुसखांनि दिनो आं फाय जुदि के बबनि दायित्व नाया हंकाय जों MBBWS तै अन्यमो थरबाय मिलुयै जों पुरा सिमलांनो ताला थेबानाय पुरा सिमलांनो ताला थेबानाय कारण सरकार कोन दायित्व नाया जुदि ना खांगाय तिनि और ताला रजाक खामु ते कैसे सिमलां अरंला खामु अब जे सपन फायगांगा सायमान और
थानाय 19 तारिखो फाइपरो अरो कोनो टिउब थेपाजाक सिक्रै ताबो हाइनो हाइ टिउब थेपाजाक तार माने ताम अरो सिमलां खलायगा तेउसा ते गाइसे सिमलां खाइजाक अरो चिनि बसागो थैदा दं हनै दा टेस्ट खाइनाय ना तामो जों जलिना रों रोंया हनै दा टेस्ट खाइनाय मा कलाय जों नबो बेलेग कसो नांगो अबो हाइरके खलायजाक दंमोन बागै तो आं आनी दफानि जत बरंनो सानामु संगो जे चिनि आं अरो कोनो पलिटिशियन हिसाबै आं नर्मेल बर आं जे काइसा हस्टेल तै दंनायसे बाट आं आनी ओ सिमलांनि बागै अमुकुमनो रमनारांना बागै आं अनेक इछु खाइनामु संगो आबन बागै जतनो आं कयो फाइदि फाइने 11 तारिखो जत मिलिवै सामु खलायनाय आर कगनो दंगो जे काइसा काइसा वाटै थपसा वाटै कतरमा समुद्र स्रामानो हनै जों स्रामलायनाय आबो थपसा वाटैनो थुमैनो जों समुद्र स्रामनाय किन्तु आं साइसं ओंया आं जतनो लगे नांगो फाइबायदि अ सिमलांनोबो जों नरनाय चिन बुबाग्रा संनि चिनि राजबंशनि सिमलांगो जों के बनरो फब्रिया तामगै फब्रना कलाय अरो तांगै फबना कलाय अरो ना सरकार पुरा दायित्व उंगै रेखा अबो जेसबानो उंगै थांसितो हनै अबनो आं आनी दफानि बरंनो सानामु संगो आं जे तिप्रासा सानामु संगो जे अबनो जों जुदि रमै नाराक माया चिनि मुकुमनो जों जुदि रमै नाराक माया हंकाय नेक्स्ट जेनारेशन केबो परिचय लागला जों अ त्रिपुरानि हनै जों पुरा कमर थानाय जोंनो सोंनाय जोंसो अरनि रिफ्युजी हनै बुइ साइमांला तिप्रासा और आगे तिप्राहाव दङ हनै जों रिफ्युजी हनजागानो अ ककनो काइसा जतनो मुइतु नारांना नांनाय जों रिफ्युजी हनजाग्या आबन बागै जों चिनि मुकुमनो रमै नाराकनाय जों ताम बागै रिफ्युजी खाइजांनाय ताम बागै जों रिफ्युजी हनजांना कलायनाय किन्तु आबनि बागै हिंगे जों चिनि मुकुमनो रमै नाराकना नांनाय आं साइमानो बसकांनि समय रगो आनी सेटेबो फान गोनां हनाय बा रों गोरों रग गोबांमा मथा अबनो होबै थांजा तो आफरो आं आसो दंगया आं जस्ट बुबाग्रानि आसाइमा सालनो तैसिमिं खलाय दं माने आफरो गांबो आसो साइमालिया तो आफरो बंनो लगे रिमेन बागै आं आनी बोखा अनेक कष्ट दंगो बाट थानाय बसर बाय अ बसर आं जेहेतु खलाय फाइमा आं साइचुं बया थानाय बसर तो आं राज परिबारनि हयते एप्लिकेशन उंको लाइमा परे बं लगे आं फाइ खलाय बायगा तो अ यार बबो हाइनो तो आं बागै आं सानामु चंगो और कोनो पलिटिक्स बा कोनो पलिटिक्स गरै जतनो तिप्रासा जतनो चिनि बरक जतनो नर्मेल जतनो फाइदि गरै गोनां एजुकेटेड क्वालिफिकेशन गोनां डाक्टर इंजिनियर अब हाइ कोनो गरै जतनो जों तिप्रासा जों जतनो थानसा आमन बागै फाइने 11 तारिखो जतनो आं कबगो खुलुमुय जे फाइबायदि जों फाइने 11 तारिखो अबनो पुरा परिष्कार खायै तालारनाय तो जरा हिंके 8टा फुंनि 8टा नि सिमिं दुपुर 2टा जरा अबनो खलायलायनाय तो अबनो कनि गसारो टिफिन नबो किछा व्यवस्था खलायजागानो तो आबो तो कतर्क गया तो आबो बागै सानामु चंग नरक जतनो फाइबायदि जारा जारा आं बाय अरो बलं हकना मुचुंनाय चिनि बुबाग्रा संनि सिमलांनो आं हाइनो परिष्कार खायना मुचुंजांनाय आं हाइनो मुकुमुनो रमैना रांना मुचुंनाय जारा बोखा वो तंनाय रक जतनो आं कबगो हाइदि जों जतनो फांसा के बुफां फुइलायानो आबो हाइ हिंगे स्राबसामबो नांला ओ बलंनो पुरा परिष्कार खायनानि आबो साइनो आं जतनो कबगो जागो जतनो फाइ मानजा फाइदि